Hai guys, night shoot soलिगासिनो दङ। नै मोदाय बायदिसो नुदों। मिटिं जादोंमोन, मिटिंआ बायबाय गाइस। माबाया होखारहरजानायमोन आरोना, माइदाङा हौवाजों होखारहरजानायमोन। हौवा बेलेग लानानै खारदोंमोन माने। मिटिंआ बायजोब्बाय नै। हिनजाव होखारनायनि मिटिं। नैबो दंफायो। थाखुमालायदों। He's our boss. जोंनि बस। He's our boss. बस जोंनि ना? Thank you. एक्टरा माथो जिरायना दंगासिनो दं खावथंथो। नै आदाया जोंना। नै आदाया इखौसो हाबनो मोनदों ना? मा रुल मोनखो नोंलाय आदायालाय? सेक्रेटारि ना? मोजां दे। गामिनि सेक्रेटारि मोनदों नैबे आदाया जों गामिनि माबा आरोना जय मा लिरोमोन? जय बसुमतारी जों गामिनिनो पालिगरा 1 नाम्बारनि आरोना। गैया इयाव गैथ'आ। इयाव ओंखारदों। नैया ओमफ्राय नै गुमेराखैबा जोंहा आनैनि फिसाजोनि हौवा आरोना नै गुमै। आंखौ लांनो नागिरबाय थायो। स्कुटि बायना होयोनो। स्कुटि साखा खब्रै बावसोनो उनाव मोनबाथाय। स्कुटियानो गंब्रै साखा थालायलायनाय। ओहो साखा खब्रैबो होयोनो। ओमफ्राय नैबो प्रेसिडेन्ट ना मामोनथाय जोंहानि आदाया। नोंना मा रुल? आंना प्रेसिडेन्ट। खोमसिसोनदो इखिसो थाख' इखिसो था। मा होनदो प्रेसिडेन्ट? आंना प्रेसिडेन्ट। नै पियना। आं पियनसोथ'। नैबे मामाया पियन जादों आरोना। जक्करनखाबायलै। नै आयंआ माबा आरोना गावबुरा दिनै मिटिंआव लोगो मोनलायजोब्बाय। माइदां एक्ट्रिसनि मिटिं जादोंमोन। दे आयं एसे खोन्थाना होलाय मिटिं जानायखौ। आङो थारमाने माइदाङा गावनि फिसायखौ गारनानै बेलेग जायगायाव थांदोंमोन। दा बियो न'आव फैफिनदों। बै जाय हौवाजों हाबा जानो नागिरदोंमोन बेजों बियो थानो हायाखिसै। बेखायनो न'आव फैफिनदोंमोन बियो। आरो जोंनि गामिया बेखौ दोना। जोङो बेबायदि आखल आखुनि मानसिखौ जों दोननो हाया। खारन आं सासे बे गामिनिनो गावबुरा। जोङो मोजां गाज्रि बिजिरग्रा। जों बेखौ दोननोब्ला जोंनि गामियानो धंस' जाजोबगोन। बेनिखायनो जों बेखौ रायजो लानानै दिनै होखारहरफिननाय जाबाय। नंगौ नंगौ। थिगखौनो बुंदों आयंआ। थेंक इउ आयंसिम फोरमायनानै होनायनि थाखाय। भेरि गुड। भेरि गुड होनग्राया नै मोदलिलि। मा बुंगारलांबाय नै मिथिलालै आं। खानसै। नैबे सासेनिया जोब्बाय, बिथांजोनिया जोबथ'बायना सुटिंआ। सुटआ जोबथ'बाय बेना माइदांनिया। ओमफ्राय नैबे प्रियंका आब' प्रियंकानिखौ लागासिनो दं आदा सिमां। ओमफ्राय आदा मा होनोमोनलाय इसोरनि नामखौ मिथिया आं कुकुल बाबा। ओमफ्राय आब' प्रियंका। पद्म भाई।